हेल' गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो नै जोंहा हाग्रानिफ्राय ना हमना लाबोलायबाय जानोसैलाय माने नोंथांमोना नायलांबाय था आं माबायदि सङोगोन नाया माने ना बामि गिदिर गिदिर फुरा ना बामि आरोना ना बामि आरोना देन्जा गिदिर गिदिर Sampa. सोनाय गोदाबाय गोदाखांनानै माने एवनोसै आरोना नोंथांमोना नायबाय था नोंनियाव लायाखै संबाय गाइस मोननो जाबायानो गुरा बिराद टेस्टिखा आरोना गाइस जानो जाबाय जानोसै सोरबा जानोबा कमेन्टआव खोन्थाहर भिडिअ एसेनोसै बाय बाय गाइस